Hai Lwgwfwr, moजाङैनो दंना नोंसोरो? आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय माबा दिनैथ' दिवालीनि सेकेन्ड दिन ना, मैयाथ' जोंहा बोरमा बेदर जानाय जायासैना, ओरैनोबाथ' जाखायोमोन कालि फुजा दिनानो। ओमफ्राय दिनै बोरमा बेदर संनो नागिरदों नालाय रेसिपिखौ नोंसोरजों आं शेयार खालामगोन दे। आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअ गोदान आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो लिंकखौ शेयार खालामनानै हो दे लोगोफोर। आरो मोजां मोनाखैबाबो अननानै खेबसे लाइक खालामनानै होबानो जाबाय भिडिअखौ। बिदिबा आंनि भिडिअखौ नोंसोरो नायलांबाय थादो दे। नै लोगोफोर दानिया आङो नै बोरमा बेदरखौ मोजां दसे गोबाव माने मस्ला मस्लि होनानै मिक्स खालामनोसै। बारा मस्ला होआहाय जोंहा ओरैनो सिम्पोलसो जायो। हाइजें सामब्राम गुफुर जिराल' होयो। संख्रि होबाय दा संख्रि होनायाव हाइजें सामब्राम गुफुर माबा माबि देनाय दंना बेखौ होखानोसै। ओमफ्राय दायो होला बेफोरखौ जिराखौबो माबा माबि एसे मस्ला दं बेयाव माबा माबि एसे मिक्स दं बे मस्लाखौ होखानोसै। ओमफ्राय हालदैखौबो होखानोसै दायो होला हालदैफ्रा खामानि गैला दायो। हालदै होबाय ओमफ्राय एबार थाव गोथां होगोन दे लोगोफोर नायनानै ला आं माबायदि बानायो। ओमफ्राय एबार सामब्राम पियाज एसे बुरजा होबासो ग्रेभिया मोजां जायोना। ओमफ्राय दानिया एबार जि मोजां लगायदो। बमा गावदो दावरावथार लोगोफोर न' खाथियाव। दिनैबो अखा हानानै बाथिखौ दहाय सावनो मोनाखै, दासो अखाया थाबथाबायना बिदि माखिबाय थादो जि मोजांनो मासाज खालामनाय बायदिनो आटा नानाय बायदि सिङाव हाबजोबनांगोन ना इयो। दसे मेरिनेट खालामनानैसो आं बानलुखौ होआ दे लोगोफोर, आखाइ आलौ ना ओंखायनो होआ आङो। आरो जोंहा बांद्राय बानलु होखाया, मानो होनबा फुलावबो जायो नालाय ओंखायनो बानलुखौ आरो बानलु गोरानखौथ' होथारा बिदि गाज्रि जायोना। नोंसोर नायलांबाय था भिडिअखौ, बानलु गोरान होबाबो होआबाबो कालारा मोजां फैखायो। नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आं माबायदि सङो। ओमफ्राय गरम मस्ला दायो लास्टावसो होगोन दे लोगोफोर मोनबासो। फुलाला जायो नालाय बानलुखौ बारा होआ आं दायोसो होगोन थाव सेरनायाव। बेखौ जि मोजां मासाज खालामनानै फ्रिजआव सोनानै फ्रिजआव जागोन लोगोफोर नै फ्रिजआव सोनानै दोनबाय दे आङो। बे दसे थाथोंसै 1 घन्टा 2 घन्टा ओमफ्राय संनोसै उनाव। दा नै लोगोफोर जोंहा कफि लोंग्रोनोसै। कफि लोंग्रोनोसै आं कफि बानायदों। कफि लोंनोसै लोगो, पराठा जानोसै लोगोफोर नै पराठा लाब्रा लेस्रि भाजा जानोसै जोंहा। रजे लाबदो जानोसै लोगोफोर। साजों मा जानो नागिरदों जों नाय मैयानि मिस्टि बानायनाया जि जाखाबाय। नै लेस्रि भाजा साजों जाजोबो जोङो नै लोगोफोर संनोसै आङो नै साराय जानबाय। नै आंना लाइटिंआनो मोजां नङालै लोगोफोर, नै साराय जानबाय। दानिया आं नै आलुखौ इसे एवनानै दोननोसै दै, थारमाने एसे बोरमा बेदराव आङो एसे आलुखौ एवग्रोनानै दोननो मोनबासो मोजां मोनो नालाय, ओंखायनो आलुखौ एसे एवग्रोनानै दोननोसै एवफ्रामनानै। नै लोगोफोर आलुखौ एवग्रोनोसै आं। एवफ्रामल' खालामगोन खोबलायलाया। थावखौ होखाबाय आं लोगोफोर, बोरमा बेदरनिबो थावखौ होखाबाय। हालदै एसे संख्रि होलाङो लोगोफोर, संख्रिया बोरमा बेदराव नांनाय
लोगोफोर जाबाय दे आंना माने बारा एवला जाबाय बिदि एवफ्रामनानै दोनबाय दे आं बारा एबारो नै खनसै तेजपाता बिलाइखौ होग्रोनोसै आं नैयाव थावआवनो एबार नै सामब्राम गुफुरखौ होनि एबार फानलुआ लोगोफोरनि फानलु पियासखौ बिनि एसे हरबावनोसै आं बिदिनो मोदोमनाय बायदि सामफ्रामनो नङाबाथ' एसे जागौमोन बारा मस्ला मस्लि जादों लोगोफोर जोंहा लास्ट गरम मस्लाखौल' आरो सामब्राम गुफुर माबा बेफोरखौ होला आं इयाव होखाजोब्बाय ना नैयाव मेरिनेट खालामनायाव होजोबखाबाय एसे खामफ्राम गोजा गोजा जाबाथाय हरनोसै जाबाय होनोसै आं लोगोफोरनो लोगोफोर फ्राय संखाबायना जि एवबाय थानोसै आरो बे खोबहाबनो जि मोजां एवखानांगौलायबा एवनाया मोजां जायाबाथाय दैखौ डाइरेक्ट हरबा थाव खालामो जिखुनु बेदरानो थावा आराम खोबहाब एवबाय थानोसै आरो जि बेरलायलायनाय लासै अरखौबो बांद्राय गिदिरबो होजाया खोबहाब एवबाय थानोसै कालारा मालाय गावनो जि मोजां जाखागोन बानलु पाउडार होलायनो नाङा लोगोफोर जि मोजां जागोन नोंसोर नायबाय दानोबा साइज सुखाबावबाय नै एबार खोबनोसै दे लोगोफोर नै इथिं खोबबाय दा नै संनाया जि साइज जाखाबायना नै बिदिनो खोबहाब एवबायल' थानांगौ दे लोगोफोर दा दै होथ'नो नाङा जि मोजां एवग्रोनानै लादो नै लोगोफोर एबार खेबसे एरफिनबावनायसै जि मोजां दै थाव गबाय नै जि मोजां एवबाय थादो दानिया ओमफ्राय आं मा संगोन लोगोफोर मिथिगोना नै ना खर' दे मानिथाय ना खर'आ मानि लाबनायथाय बाबाया खाथला ना रौथाय आं सिनायला दे जायखिजाया नै ना खर'जों नै फानफिफ्लि मा होनो नोंसोर इखौ आं पानपिप्लिबो होनो ओमफ्राय नैयाव जोंना न'आव सेफालिबो होनो इजो ओमफ्राय नै खारैजों संगोन आं इखौ दे नायलांबाय थां माबायदि सङो दे लोगोफोर दे सिम्पोल संगोन बोरमाखौ नायनो लोगोफोर माबायदि जादों जा साइज जाबाय नै थावा बाहेर जाबाय एबार नै ओमफ्राय दा माबायदि जाबोखो ना खर'आनो एवगासिनो दं लोगोफोर नाफोरखौ बेलथायना होनो मोजां माबाबाय नै लोगोफोर एबार माबाया थावा ओंखारजोब्बायना मोजां एवफ्रामनाया जाबायना नै एबारो बेयाव दैखौ एसे हरनोसै बारा होनो नाङा दे खेबसेनो होबाथाय थावा एसे हरनानै आराम मस्लाखौ मोजां मोनहोग्रोगोन मेजेम ना आं आलुखौ दानो हरा नै लोगोफोर दैखौ एसे होनानै बेखौ मोजां फोमोनग्रोनोसै एबार ओमफ्राय दायो आलु होनानै दै होनोसै नै ना खर'आ लोगोफोर ना खर' एवनाया जाबाय एबारो नै बिबारखौ होनोसै दे बिबारखौ होबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर देना दोननायखौबो होबाय
बेखौबो होबाय सामब्राम गुफुरा ओमफ्राय खारै होनसै नै थालिरनि खारै दे लोगोफोर नोंसिनि जखानि होबानो जाबाय आंहा खारै माबाखौसो मोजां मोनो ओमफ्राय एबार दै होबाय लोगोफोर नै मेजेमा नायदो लोगोफोर ओमफ्राय एबार खोबनानै दोनसै दे लोगोफोर बेखौ मालाय गोदौबाय थासिगोन जाबाय थासिगोन लोगोफोर एसे एवफिननोसै आं बेखौ एसे एवनाय बायदि बानायफिननोसै फोरानथारनानै ओमफ्राय आलु होनोसै ओमफ्राय दै होनोसै ओमफ्राय दा गोदौ होबाय थानोसै नै नायलाय लोगोफोर जा साइज जाखाबाय नै खेबसेनो आङो जि साइज जाखाबाय बेयो आंनि फेभरेटथार खारैजों नै जिरा मस्ला जेबो होनाङा बेयाव लोगोफोर सामब्राम गुफुरजों बानलु सामब्राम पियासाबो होबाबो जायो होआबाबो जायो आं ओरैनो एसे हानाया बारा थानायखौ हरबाय आङो खालि बानलु ओमफ्राय सामब्राम गुफुर मोननैखौल' होनांगौ सामब्राम गोजाखौ लोगोफोर दैया रानफिनजोबथारबाय दैया नै जि मोजां जाबायना कालारा लोगोफोर नायद' एबारसो आं बेखौ रानथारबाथाय होजासिगोनानो आरो आलु होनानै दैखौ हरनोसै आरो गोदौ होबाय थानोसै आलुखौ होनोसै दहायनि आलु एवनानै दोननाया होनोसै एसे एवनोसै लोगोफोर मस्लायाबो माबाबाय एबार दै होनोसै आं खेबसेनो होखानोसै एबार दैया मालाय गाव मोनबाय थासिगोन ओमफ्राय फोराननोसै लोगोफोर दैखौ बुरजा होबाय आं एसे मोननांगोन ना बेदरा आं बोरमा बेदरखौ एसे गोबावैनो सङो दे लोगोफोर गोबाव संबासो गुरै गुरै जायो कुकाराव होबालाय दसेनो मोनो खिन्थु गोथाव जाया डाइरेक्ट हिट मोनसै डाइरेक्ट प्रेसार मोननोसै ना बेदरा डाइरेक्ट माने गावब्राजोबनानै गुरै जायो बिदि ओंख्रिया थावा सारायनि संनायानो बेलेग जाखायो आरो अराव संनो ओमफ्राय नैथिं ना खर'आ माबायदि जादों नायनोसै नै कालारा आयौ बे साइज जाखाबाय लोगोफोर नोंसिनि नै लोगोफोर मोनबाय ओंख्रिया नायद' मोजां जाखाबाय कालारानो मोनबाय दुन्दिया हरनोसै दुन्दिया एसे हरनोसै नै लोगोफोर मोनबाय आंना ओंख्रिया दुन्दिया हरबाय दुन्दिया नै साइज जाखाबाय ओमफ्राय बन्द' खालामनोसै नै जाबाय मोनबाय नायलाय गेलेनाया माम्मि सनानै ओइनो सासे दुस्थुआ टिभि नायगासिनो लेखाखौथ' फराय मानो फरायाखै लेखाया हो नै गोलैना हाय गाइस होनदो सना हाय गाइस निथिं फै हाय गाइस हाय गाइस गेलेगासिनो बिदायासो टिभि नायबाय दं इनो बिदा बिनानाव सानैबो नै दहाय फुङाव गोलैनानै दाग जाजालायबाय सासेया खखाबावनो जि गोसा नांदो माम्मि हाय गाइस दे होनलाय रोंगौमोन संलाय हाय गाइस होनदो दे होनलाय हाय गाइस थान्दाफोर जाबाय दे लोगोफोर मोनथ'वाखै आंना बोरमा बेदरा लोगोफोर नायलांबाय थाजोबजासै नाय दे लोगोफोर नै लोगोफोर ओंख्रिया मोनबाय जोंना नै जा साइज जाखाबाय बोरमा बेदरानि दुन्दिया होबाय नै ग्रेभिया जि साइज जाखाबाय नै लोगोफोर आलुखौ गथा गथायैनो दोनबाय मस्लाया नै ग्रेभिया जा साइज जाबाय नै लोगोफोर मोनबाय जाबाय लोगोफोर दिनैसो जोंहा बाथि सावनो मोनदों नै दासो दहायबो हादोंमोन अखाया नै गिसिथार नै दैमाखा गिसिथार नै खुनाला बमा गावनो नागिरदों जोंहा नै गोजौआव केन्देल बाथिया दिनैसो ओरैनो गंसे गंसेल' सावबाय जों 9ता जाबाय हरनि नै रजेया अबेथिं गारनो नागिरदों रजे दैयावसो गारबाय बे नै बमा गावग्रा माखाय गिख' गोजा लोगोफोरनि हाहा चाक्रि हो
Cokri. मा सख्रि सै Này cokri. Gue lagi ada. Gue mau dengar. नै सासेयाबो बमा गावग्राया माम्मी आरो दुम मोनगोन माम्मी माम्मी माबायदि खिबु उनाव गावना होदों हाय लोगोफोरखौ हाय होनलाय माम्मी हेप्पि दिवाली नों बैसो होनलाय आखौ नांगो Diwali Lwgwfwr बारा माबा नाङा बेनो बुमा गावना होननानै लोगोफोरनो जोंनाव बेदेरगोनरा नांगोन बेखौ जायो हेप्पि दिवाली जि मोजां साजायदों ना लोगोफोर नायदो खाथियाव नायफैनो होननानैनो नायफैबाय जों जा मोजां मोनखादों ना इसिनिखौ नायद' लोगोफोर पुरा हाबा बायदि साजायखादो मोजां जाथारदों इनो फैदो नै रजेयानो मालाय रजेया गिफ्ट मोनबाय दिवालीनि थालिर थफ्ला लादो इनो दखानाव फैनानै लाब जाबायलै जोंहा थालिर मोनबाय चक्लेट मोनजाबाय थालिर बिराद गोथाव बे थालिरा मुलि होयोना न'निसो जि गिदिर जादों एबार माबामोनना फाननो हाय लोगोफोर उसानि माबाखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर दे अननानै प्लिज आंबो बारा होननो रोङासै आरो थेवबो खोनादों ना बिखुनजोआ मा होनदों आंना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो होदो लोगोफोर बानायनानै हो लिंकखौ शेयार खालामनानै हो थांसै जोंहा नै एबार रावबो बारा साजायाखैलै टाउनशिपआबो बारा मोजां नङा नांजाबथारनाय लोगोफोर नै टाउनशिपजों नांजाबथारनाय ओइ थिंथालिगाव बाजार रावबो जेबो साजायाखै नै इसिनि दखानाव एसे साजायदों नै जेबो नङा थांसै जोंहा नै उन्दुनोसै जोंहा लोगोफोरनि टाइमा खैथा जाखो मिथियोना 12:30 बारबावबाय 1:00 जानोसै लोगोफोरनि दाबो उन्दुवाखै गाबोन स्कुल दंबावोसो बाबा स्कुलाव थांनांगौआ सिखारनो हाया उन्दुदो मालाय आगैया उन्दुबाय बिफायाबो दाबो गैबावाना न'आवनो कालि फुजानि मालाय दिनै फैयाखै बिफाया जोंहाबो दासो जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय ओरैनो जोंनि लाइनाव ओरै माबाखौ जोङो लाइनफोरखौ साथिफोरखौ न'फोरखौ माबायदि साजायदों होननानै दहाय लामा बेरायहैदोंमोन ना ओमफ्राय बेरायहैनायावनो इथिं थांनानै आंनि बिखुनजोआनो जायो इसोरसो दखानाव लाइट होदोंमोन नालाय बेखौनो थांनानै नायहैबाय ओमफ्राय बिदिनो बेरायनानै फैबाय जों दसे हरावनो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय लोगोफोर ओंख्रिया ओरैबायदि गोथाव जादों ना ना खर'खौथ' आं हारसिंनो जाजोबाखै दिसुन जाबाय आं बिराद बुरजा ना खर' ओमफ्राय आंथ' बोरमा जाखाया नालाय आइमोना बोरमाखौसो बोरमाया माबायदि जादों बाबा मोदोना गोथाव माबायदि गोथाव खोन्थालाय फ्रेन्ड्सफोरनो गोथावथार गोथाव जादों नोंथ' फिसखौ जाया जाया नाखौ जाया थारमाने जाखाया नाखौनो जानो बायो मटनखौबो जाबाय जाबा बिना बिदिनोसै बिदै जायो आलु बेदरखौ जाया बेदरखौ जानाय जायो बेदर जाया आलुल' जायो लोगोफोर ओमफ्राय बिदैखौ बिफाजों रायजा खालि आलु फाजायोना फेभरेटआ नोंनि फेभरेटआ मा खोन्थालाय लोगोफोरनो आलु ओंखायनो आलु बायदि जालांबाय मानसियाबो ओमफ्राय जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लोगोफोर जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय जुदि मोजां मोनाखै होमबाबो खेबसे लाइक खालामनानै हो लोगोफोर ओमफ्राय बारा गोलाव खालामनानै लोगोफोर बाय बाय माथो मतायानो जायाखै होनोलाय बाय बाय लोगोफोर टेक केयार बाय बाय होनदो बाय बाय